खस्थ'आव गोग्लैनानै दङ। खुनु लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट एनअसि सार्टिफिकेट जों मोननो हाया। मोनैनि थाखाय जोङो फिसा फिसौनि फोरोंनाय फिसा फिसौनि खामानिफ्राव जोङो आगान सुरनो बिराद मुभ खालामनो थाखाय जों बिराद उसुबिदायाव गोग्लैनानै दं गोबाव समनिफ्रायनो। नाथाय लास्ट मोमेन्टआव बिपिएफ सरकारा जोबनानै थांबाय, खिन्थु खामानिया जाफुङाखै। थेवबो मोनगोन खोमा होननानै सोरबा सोरबा थाङो, बेक जाना फैफिनो, उफाय गैया। हराबा मा खालामनो? नोंसिनि हायानो गैयाबा, खुनु जबाबन बेयाव गैयाबा, खुनु रेजिस्टारावनो एन्ट्रि गैया, नामानो जेबो एन्ट्रि गैया, बोरै हानि डकुमेन्टस मोननांगौ होननानै बेबायदिनो बुंहरो आरो। बिटिआर सरकारा हानि मेलानि गेजेरजों गोबांथार हा राननानै होनायखौ मिडियानि गेजेरजों नुनायखाय जोंनि उत्तर रनिकाटा रायजो राजाफ्रा एकदम माने मोनसे जागरन जादों। जाहाथे बे समावनो जुदि जोंनि हाखौ जुदि खालामना लानो हायाब्ला जिन्दागि जोंनि हाया बे उत्तर रनिकाटाया माब्लाबाबो जानाय नंला होननानै जोंनि रायजोफ्रा मोनसे दुखु प्रकास खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै थै थां बे हानि खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो एकदम जानजि खाफ्राबाय आरो। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव गुबुन गुबुन जायगायाव हा मेला खुंनानै बेनिफिसारिफोरनो हानि मोन्थायखौ होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय नैबे समाव रुनिकाटा नैबे उत्तर रुनिकाटा गामिनि हानि जे मोन्थाय मोननाय, बे मोन्थाय मोननायनिफ्राय गोलाव बोसोर 75 इयार्स बिथांमोना बे जायगायाव रायजो जानानै, नाथाय बिथांमोना हानि जे मोन्थाय, बे मोन्थायखौ बिथांमोना मोनफुंनो हायाखै। दा नैबे समाव आं बिथांमोननि गामिनि गावबुराजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि, गामिनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायगोन आरो बिथांमोननि समस्या, बे जेंनाखौ आं बिथांमोननिफ्राय मोन्थिनो लुबैगोन। बे समाव नोंथांमोना गोलाव बोसोर नैबे जायगायाव रायजो जाबाय, नोंथांमोना दिनैसिम नोंथांमोननि जे हानि जेंना, बे जेंनायाव जोबाखै। बे समाव मा फोरमायगोन? गिबियावनो नोंथांनि मिडियानिसिम साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बे उत्तर रनिकाटा हानि डकुमेन्टस गैजायै सुबुंफोरखौ खबर लाफैनायनि थाखाय। दा जोंनि उत्तर रनिकाटा गासिबो हानि डकुमेन्टस गैयिनि थाखाय जों जोबोद दुखुआव दं। दा बिनिखायनो जोङो जोंनि इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद सारनिसिम आरो जोंनि चिरां दुवारनि इएम फेरेंगा सारनिसिम गुरैयै खावलायनाय जायो, जाहाथे जोंनि उत्तर रनिकाटानि हाखौ जाहाथे फाट्टा खालामनानै होयो। जेरैहाय गुबुन जायगायाव होनायखौ जों नुदों, दाब दाब जायगायाव हानि फाट्टा राननानै होनाय नुदों। जोंनि उत्तर रनिकाटानि हाखौबो बेबायदिनो राननानै होयोब्ला गाहाम जागौ होननानै जोङो खावलायदों। जाहाथे जों गरिब मानसिफ्रा जाहाथे हानि डकुमेन्टसखौ मोननानै जोंनि सरकारनि मोननांगौ आसनिफोरखौ जाहाथे एसे एनै जोंबो एप्लाइ खालामनानै मोननो हायो, जों बेखौ आसा खालामबाय। जाहाथे जोङो हानि डकुमेन्टस श' खालामनो हायियाव जों गोबां खस्थ'आव गोग्लैनानै दङ। खुनु लेन्ड रिभिनिउ अर्थात लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट एनअसि सार्टिफिकेट जों मोननो हाया। दा बेफोर मोनैनि थाखाय जोङो फिसा फिसौनि फोरोंनाय फिसा फिसौनि खामानिफ्राव जोङो आगान सुरनो बिराद मुभ खालामनो थाखाय जों बिराद उसुबिदायाव गोग्लैनानै दं। दा बिनिखायनो दानि गोदान सरकार अर्थात प्रमद सार आरो फेरेंगा सारखौ रायजोनि जानानै गुरैयै खावलायो, जाहाथे अननानै जोंनि बे उत्तर रनिकाटा हाखौ जाहाथे फाट्टा एबा हानि डकुमेन्टस राननानै होयो। जेरैहाय गुबुनाव रानना होदों, थिग बेबायदिनो रानना होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो आसा थायो थाबैनो जोंनि बे उत्तर रनिकाटानि हाखौ बेबायदिनो हानि फाट्टाखौ राननानै होगोन होननानै जोङो रायजोआ उत्तर रनिकाटानि रायजोआ आसा खालामनानै थाबाय। जिहते जोङो मोनथिगौ जे गोलाव सम नैबे बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोना गोलाव 15 बोसोर, थामहिनबा इन्टारिमखौ नायोब्ला 17 बोसोर बिथांमोना सोरखार खुंदोंमोन। दा बै समाव नोंथांमोननि जे जेंना, हानि जे जेंना, बे हानि जेंनाखौ बेसेबांसो बिथांमोना खामानि मावफुंनो थाखाय बै समाव आखायाव लादोंमोन? दा जोंनि उत्तर रनिकाटानिफ्राय गोबां ट्राइ खालामदोंमोन एबा नाजादोंमोन। बेबायदिनो बिटिसि अफिसाव थांनानैबो खबर लाहैदोंमोन, बा जोंनि दुखु दाहाखौ फोरमायहैदोंमोन। आरो सिडिलाव थांनानै एसडिसि सारनिसिमबो थांनानै जोङो खावलायहैदोंमोन, जोंनि उत्तर रनिकाटा हाखौ मा रोखोमै खालामोब्ला साक्सेस जागोन,
जोङो बेबायदिनो लामा नागिरबायदोंमोन गोबाव समनिफ्रायनो, नाथाय लास्ट मोमेन्टआव बिपिएफ सरकारा जोबनानै थांबाय, खिन्थु खामानिया जाफुङाखै। थगायदोंमोन नामा बिथांमोना? थगायनाय माने गावसोरबो धर मेप गैया जाया होनदों आरो। दा जाया होनथारबायबा आरो मा खालामबावनो, जुदि सरखारनिफ्राय बा अफिसारफ्रानो नोंसिनि मेप गैया बे हाया जायाल' होनो, होमबालाय आरो माथो खालामबावनो। थेवबो ट्राइ खालामबाय थायो फिसा फिसौफोरनि थाखाय, बबेबा समाव लेखा नांगौ मोना, थेवबो मोनगोन खोमा होननानै सोरबा सोरबा थाङो, बेक जाना फैफिनो, उफाय गैया। हराबा मा खालामनो, नोंसिनि हायानो गैयाबा, खुनु जबाबन्दियावनो गैयाबा, खुनु रेजिस्टारावनो एन्ट्रि गैया, नामानो जेबो एन्ट्रि गैया, बोरै हानि डकुमेन्टस मोननांगौ होननानै बेबायदिनो बुंहरो आरो। दा बे बिथिङाव नोंथांमोना जे गोलाव बोसोर बेवहाय रायजो जाबाय, दा बे बिथिङाव नोंथांमोना मानि थाखाय बे मोनथायनिफ्राय बन्सित जानो गोनां जाखो? दा बे बुस्थुआ बे फरेस्ट राइट एक्टनि जिनिखि आयेन, बेथ' फरेस्टआवसो एक माबा जायो नालाय, खार्ज'खरि जायो नालाय, जोंनियाथ' बे दा रिभिनिउबो नङा फरेस्ट लेन्डबो नङा, गेजेरावनो दङ। दा फेरेंगा सार होननाय मथेबाथ' नोंसिनाथ' रिभिनिउआवबो गैया, खुनु फरेस्टआवबो गैया, खुनु मोनसे माबायानो गैया। अब्ला जोंहा दिनै फरेस्ट राइटनि एक्टनि जिथु आयेन, बेथ' फरेस्टआवसो सोलियो। दाथ' बहाय जोंना उत्तरनि खाथाया किसुमाना जास्ट नियारेस्ट माबायावनो जेनेबा नांजाबनाय रिभिनिउ खाजोनादारिफोर दङ, नांजाबनाय जास्ट बे उत्तरनि खाथाया। दा अनलि बे रुनि खाथायाल' माने खुनु डकुमेन्टस गैयि जानानै दं, मेप गैया। सोरबाबा बिनि गेजेरावनो जर जुलुम मा हिसाबै बानायहैयो, सोरनिबा बेबायदिनो दङ होननानै बुंदों। दा कतदुर सैत्य आंथ' नुवाखैबो, सोरबा सोरबा खाजोनाबो होयोबो होनदों जोंनि बे उत्तरनि खाथानि गेजेरावनो, बेखौ आंथ' नुवाखैबो। खिन्थु बेवहाय मा रोखोमै दाग नाम्बार बानायखो, मा रोखोमै बबे मेपजों बबेनि माबाजों बानायदों, बेखौ आं बुजिनो हाया। सोरनाबा दङ होननानैबो खोनायो आरो, खिन्थु जोंहाथ' बहुदआनो गैया, खिन्थु दा सासे सानै दङ होननाय खोनायो आरोखि। खिन्थु दा फरेस्ट राइटनि एक्टजोंबो जों बेखौ खालामनो हाया, खारन बेयो फरेस्टआवनो गोलैया। जोंनि उत्तरनि खाथानि सायावनो रिभिनिउ दं, अब्ला जों बोरै फरेस्ट लेन्ड होननानै जोङो बेखौ फरेस्ट राइट एक्टनिखौ सिनायथि होनो हानो। दा फरेस्ट राइट एक्टआवबो जोङो डिमान्डबो खालामनो हाया, दा खारन जों गेजेराव जानानै दङ। ओरैबो रिभिनिउ, सानजाजोंबो रिभिनिउ, सोनाबजोंबो रिभिनिउ, ओरै खोलाजोंबो रिभिनिउ, साहाजोंबो, गेजेरावनो जों ओरै थाबाय बुरफार रिभिनिउ भिलेज, ओरै थाबाय रुनिखाथा रिभिनिउ, जेनेबा मैदोम रुनिखाथा, ओरै थाबाय सेन्धारा मा होनो दाखिनगाव रिभिनिउ एरिया। जाहोना मा नोंथांमोननि जे गेजेराव जिहेथु नोंथांमोननि गामिया थालांनायनि गुबै जाहोना मा होननानै सानो नोंथां? जाहोना बेनो, जोंथ' एसडिसि सारनाव सोंनाय खोन्थानाय मोनसे मेप गैया, मेपआ खामदों खुनु मथे बे खोथाखौल' होनो। बेनि दायनिगिरिया सोरखौ नोंथाङा बुंगोन बेनि दायनिगिरि? बेनि दायनिगिरियाथ' बुंनो थाङोब्ला बे सरकारा मेप गैया नालाय, मेपखौ बानायनो हायिनि खोथा गैया। जुदि माबा खालामला, बानायाखै हयथ' माबा मोनसे मा होनो इस्सा खालामाखै, बेबायदिनो हयथ' नोजोराव गोलैयाखै, बेबायदिनो टाइमखौ पास खालामनाय बायदि जादों आरोखि। दा खिन्थु दा गोदान अफिसाव थांनो थाङाखैमोन? थांनानैथ' बे एसडिसिजों बे बुस्थुखौ डिसकासनबो खालामबाय बहुतबार, आरो कमिटिबो दादों गेजेराव, फैसाबो खांलायलायदों जोङो, फैसा खांलायनानैबो मानसि फाथायदों। खिन्थु बे थोनहरजानाय मानसिफ्राथ' जाया बेबायदि होनफैयो। दाथ' ज'थ' थाङा, बिदिनो 6 जन 7 जन थाङो आरो जायाल' होनहरो। दा मा खावलायगोन जोबथायाव? दा जोबथायाव बेनोल' लास्ट ममेन्ट। समाव हानि जे जिहेतु नैबे हा मेला खुंनायनि गेजेरजों हा होगासिनो, बे समाव बिटिआर सोरखारखौ गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनदों, बे समाव मा खावलायगोन? दा बेखौनो, बिनि थाखायनोथ' जोङो बे बुस्थुखौ आसा खालामदों, जिहेथु दानि गोदान बिटिआर सरकारा हानि मेलानि गेजेरजों गोबांथार हा राननानै होनायखौ मिडियानि गेजेरजों नुनायखाय जोंनि उत्तरनि खाथा रायजो राजाफ्रा एकदम माने मोनसे जागरन जादों, जाहाथे बे समावनो जुदि जोंनि हाखौ जुदि खालामनानै लानो हायाब्ला जिन्दागि जोंनि हाया
बे उत्तरनि खाथाया माब्लाबाबो जानाय नंला होननानै जोंनि रायजोफ्रा मोनसे दुखु प्रकास खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै थै थां बे हानि खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो एकदम जानजि खाफ्राबाय आरोखि। दा बेनिखायनो जोङो जोंनि फेरेंगा सारनिसिम जोंबो खबर लागासिनो दं, खबर लायो। मा बुंदों बिथाङा? बिथाङा दा बिदिनो मोनसे आसा होदों हानि मेलानि गेजेरजों मोनसे नायजागोन, एसे इनकुवेरि खालामजागोन, बेबायदि मोनसे आसा होदों आरोखि। दा बिनिखायनो जोङो बिथांनिसिम बा प्रमद सारनिसिम जोंहा मोनसे एकदम 100% मोनसे आसा दं आरोखि। जोंनि उत्तरनि खाथा हाया एइबार बिटिआर सरखारनि अननायजों जागोन होननानै जोंहा जोंनि उत्तरनि खाथा रायजोनि राजाफ्रा एकदम फुरा आसा खालामनानै दं आरोखि दासिम। जों दा बे हाखौ जायखिजाया मोनजानो लुगैबाय आरो साराबो बानायनानै होनो होननानै बुंखादों सिगाङावनो, जायनि खोथायानो गैया जानांगोन होननानै सिगाङावनो बे रनजित साराबो बुंदों। आंथ' आंनि साननायाव जागोन बायदि आसा खालामबाय आरो आं जाथारगोन बायदि आसा होखानाय आरो आसा दंखासै जोङो गासिबो। औ रायजोआ माने जिखुनु अफिसियेलि थाबायबाबो जेबो मोननांगौखौबो मोना नालाय सिगाङाव। औ ओमफ्राय थाङो बिदिनो फैफिनो जोङो गिदिंनानै नांगौखिनि बिदिनो थांबा मोना, बिदिनो माबा बियो बे लें हल्डिङा बेखौ बियो नोंसिना माने मियादि फात्ता नङैया खासायाव हरा माबाखौ लिंक हल्डिंखौ, आरो बेलेगनि नाम लाबोबाबो टाइटेल मिलायनांगौ जाया, बिनि थाखाय जों जेबो मोननो हाया आरो। दा आसा खालामबाय बे गोदान सरखार सारखौनो खालामनानै होगोन बायदि, आरो जायैनि खोथायानो गैया होनखादों सारा डाइरेक्टनो। मास मोनसे मोननैनि उनावनो खबरखौ होनांगोन होननानै डाइरेक्ट जोंनि मोखाङावनो साराबो फन हरनानै मण्डल सारखौ खासथां बुंहरखादों आरो। बे सारा होनदोंमोन मेप गैया होनबाय थायो बेखौ जोंबो मिथियो सार होननानै बुंहरखादोंमोन। ओमफ्राय बियो जायैनि जेबो खोथायानो गैया होननानै सारा बुंहरदों आरोखि, जानांगोन होननानै। এই সময়ত পোনপ্ৰথমে মই এই বড়োলেণ্ড নিউজ চেনেলক ধন্যবাদ কৰিছোঁ। তো আমাৰ এই সমস্যাবোৰ বহুদিন ধৰি আছে আর এতিয়ালৈকে সমাধান হোৱা নাই। তো মই বিচাৰোঁ এই আমাৰ নতুন চৰকাৰখনৰ ওপৰত আমাৰ এটা আশা আছে, আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত যদি এই সমস্যাবোৰ সমাধান হয় তেতিয়াহ'লে আমি খুবেই আনন্দিত হ'ম, আৰু আমাৰ উত্তৰণি খাতা ৰাজবাসীয়ে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব। এইটোৱে মোৰ মানে ক'বলগীয়া। नंगौ उत्तर रुनिकाटा गामिनि जे जेंना बिथांमोननि जे हानि जे समस्या बे समस्यानि बागाव बिथांमोना फोरमायदों, आरो लोगोसेनो बिथांमोना बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय गुबुन गुबुन जायगाफोराव जे लेन्ड थामहिनबा हा मेला खुंनायनि गेजेरजों हानि जे मोन्थाय बेखौ होनाय बायदिनो नैबे उत्तर रुनिकाटा गामिनि रायजो राजाफोराबो बेखौनो खावलायदों जे बिटिआर सोरखारनि सायाव बिथांमोना आसा खालामदों। बिटिआर सोरखारनि गेजेराव बिथांमोना खावलायदों जे थाबैनो बिथांमोननि जे हानि जे मोन्थाय बे मोन्थायखौ मोनफुंनो थाखाय बिथांमोना आसा खालामदों। नैबे समाव नोंथांमोननो नैबे उत्तर रुनिकाटा गामिनिफ्राय नोंथांमोननो थोंजोङै नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिया दिन्थिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन, आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।